खुलुमबाय लोगोफोर, साफ्रोमबो इउटुब नायगिरि लोगो नोंथांमोन। आङो दिनै जानायनि भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर, नायलांदो भिडिअखौ जोबजासिम। दिनै आङो न'आव जोंहा मा मा ओंख्रि बेखौ खिन्थाग्रोनाय जासिगोन। ओंख्रिया नायदो, नैबे फाथो एवनाय, ओमफ्राय नैबे जाहैबाय भिन्दि एवनाय, नैबे जाहैबाय लोगोफोर थाइबें, आरो नोरै दङ टमेट'। जानोसै आङो भिडिअफोरखौथ' जानायनिबो जायो, जानायनिबो लाबोनो हायो नालाय, बेखौनो मोनफा मोनफा कन्टेन्ट लोगोफोर। दा आंबो जानायनि दिनै भिडिअ लानानै फैबाय, बारा गोबाव जाया बेयो, 4 मिनिटल' आङो बे भिडिअखौ बानायगोन। आरो आंनि साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर, सापर्ट खालामदो गावजों गाव नुलायलायनानै। दा आं जानोसै आरो बेदर लानाय जायाखै, बेदरजों आङो मालाबा बानायगोन बेदर जानायनि, बेबो मोनसे। आरो नै दिनै बे निरामिस लोगोफोर, जानोसै। बानलु थाइसे होदो, बिराद मोजां निरामिसजों जानांगौ लोगोफोर, थाजिम थायो देहाफ्रा। आरो ओंखायनो माजे माजे निरामिसबो जाहोलांनांगौ। जोबोद मोजां टमेट' बाथोन लादो, ओमफ्राय बेनिफ्राय नैबे फाथो, ओमफ्राय भिन्दि दं, आरो नैबे थाइबें, आरो मोननै मोनथामसो बिदि भाजा मैगं आरो भेजिटेबोल, बेफोरखौ मोजाङै एवनानै जायोब्ला आरो जोबोद मोजाङै उदैया खना खनला बुंजोबथारो लोगोफोर। आरो दालि एसे लाबावनांगौमोन, दालिखौ संनाय जायाखै। दा आङो निरामिस दिनै जोबोद मोजां जादों। बेबायदि टमेट' थादेरनांगौ, नैबे टमेट'। आरो सोरबा बुङो लोगोफोर, गाज्रि मोननाङा, माने जानायखौबो जोङो भिडिअ खालामना हगारनो हायो। गुबुन हारिफ्रा जेरै जानायनि भिडिअ लाबोयोना, जोंबो देखायनो हायो। आरो जोंलाय ट्राइबेल मानसि, सोब खिसु जों जानानै देखायनो हायो। खिन्थु माखासे जाथावै बुस्थुफोरखौ देखायब्लाबो माने मानसिफ्रा उसुबिदा नुयो। बे कमेन्टआव गाज्रि लिरना हरो आरोना, जोंखौ गुबुन हारिफ्राबो नायोना। आं दिनै खिन्थु जोंनि बिमानि रावजों बर'जों रायज्लायबाय। एखमबा हिन्दी सानैसोबो सोदेरनाय जायो भिडिअ'आव। आं 4 मिनिटल' बानायदों लोगोफोर। भिडिअखौ टमेट'आ दैज्लां बोथोर नालाय, दा फिथाइफ्रा मोजां जाबाय, दैज्लां जाबाय। अब्लाबो नैबे थाइगोदान बिराद मोजां आरो टमेट' बानलु थाइगोदान जानांगौ, बे थायनानै थाब मोननायखौ जानांगौ। बिराद मोजांथार लोगोफोर, खना खनला उदै बुंजोबो निरामिसखौ जायोब्ला। आरो बेदर जायोब्ला आङो ओंखामखौ जानो हानो नागिरबावासो, बेनि थाखायनो आङो बेदरखौनो जानायखौ खम खालामबाय। निरामिस जायोब्ला खिन्थु बिराद मोजां ओंखाम जानो हायो। दोनथ'बाय लोगोफोर, आंनि बे दसे सम नोंसोरनि गेजेराव जानायनि भिडिअ लाबोनायखौ। गोजोनथों। साफ्रोमबो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा लोगोफोर, सापर्ट खालामदो। माने आङो भिडिअखौ गोबावजोंसो लाबोनाय जायो।